আজি যোগদান কাৰ্যসূচীৰ মুখ্য আকৰ্ষণ তেখেতে এয়া যোগদান কৰিবলৈ ওলাইছে সন্মানীয় ৰাজ্যিক সভাপতি তথা জিন্দাবাদ মেনাম মুছাৰী জিন্দাবাদ দিলীপ শইকীয়া জিন্দাবাদ দিলীপ শইকীয়া জিন্দাবাদ বিজেপি জিন্দাবাদ বিজেপি জিন্দাবাদ राजनीतिक दल बीजेपी दलाव जोगदान जाबाय बेनो आंनि मोनसे गोदान मोनसे जात्रा आं जिहेतु समाजारि खामानि मावो दायो राजनीतिक दलाव थानानै आंनि बे जोंनि जायगाखौ जौगाहोनाय खामानिनि थाखाय मावनो थाखाय आं दा राजनीतिक दलाव जोगदान जादों आं जिहेतु समाजखौ जेरै आंनिफ्राय सिबिदोंमोन खिन्थु आं राजखान्थि दलाव थानानै आङो बांसिन सिबिनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो जिहेतु दायो बहुत माने जोंनाव समस्या दं बे समस्याफोरखौ जुदि राजनीतिक दलाव थानानै जुदि माबाफोर रायजोनो सहाय खालामनो हागोन नामा बेखौ साननानै आं राजनीतिक दलाव दिनै जोगदान जादों आरो आंजों लोगोसे दिनै आंखौ हेफाजाब होनो थाखाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बे भैरबकुन्द समष्टिनिफ्राय ओंखारबोनानै दिनै 7,000 दिनै सुबुङा आंजों लोगोसे बिजेपिआव जोगदान जादों आरो बिनि थाखायनो आं जिखिनि आंखौ हेफाजाब होबाय जायफोर जोगदान जाफैबाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों फैबाय थानाय समाव भैरबकुन्द बियाबाव सोलायनाय फैगोन नामा राजखान्थि बे उननि समाव जों बुजिगोन आरो जिहेतु जोङो सोलायनायखौ जोंबो नागिर आरो जों सोलायनायखौ जों लुबैयो जोंनि बे ओनसोलाव जों जौगानाय नांगौ जोंनो सान्थि नांगौ बेखिनि मोननै उद्देश्यखौ लानानै जों बे ओनसोलाव जोङो आगबारायनांगो उदालगुरिनि हालामनि थाखाय जोङो ओरैबायदि जोंनि बेयाव दा दुखिया श्रेणिनि मानसि दं बिथांमोनखौ जोङो अनसायनांगोन जोंनि लामा दालांनि समस्या दं फरायनायनि समस्या दं हेल्थनि समस्या दं दै बानायनि समस्या दं बेफोरखौ जोङो राजनीतिक दलाव थानानै माबाफोर जुदि जोङो सहाय मोननानै जोंनि बेफोरनि जायगाखौ जोङो गोजौ थाखोआव बा जोंनि ओनसोलखौ जों जौगाहोनायाव जों हागोन होननानै आसा खालामनानैनो आं दिनै राजनीतिक दलाव आं दिनै जोगदान जादों जिहेतु नोंथांजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा जोगदान जाबाय बिथांमोननि थाखाय माबायदि खालामो बिथांमोनखौ आङो उननि समाव आं जुदि राजनीतिक दलाव थायोब्ला आं बिथांमोननि बिसिनि गांनाय उखैनाय बिथांमोननि जिखिनि समस्या बे समस्याफोरखौ आं समाधान खालामगोन होननानै आं दिनै बिथांमोना आंनि मावनाय दांनायखौ सिगांनि जिखिनि मावनाय दांनाय बेफोरखौ नुनानैबो बिथांमोना आंखौ सहाय होदों आरो आङो बिथांमोननि जिखिनि रायजोफ्रा आंखौ अनबाय आं बे रायजोफोरखौ आं सिगाङाव जेरैबायदि नायोमोन आं बिनिफ्राय दायो एसेबां हायो एसेबां आं बांसिन नायगोन होननानै आङो बिथांमोननो आरो खोथा होदों